MCLA धनेश्वर गयारिखौ फिन देरहासार खालामनो BPF दोलोआव लैहोर लैहोर मदद होफैनाय नुथाय। जिसेनं बावखुंग्रि बियाबनि MCLA धनेश्वर गयारिखौ देरहासार खालामनो नर्थ वेस्ट बासबारि प्राइमारिनि सुबुंफोरा प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारखौ नागारनानै लोब लोब ओंखारबोदों। हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोखौ फिन सरकाराव लाबोनो थाखाय BPF दोलोआव जयनिं जाफैयो। क'क्राझार जिल्लानि जिसेनं बावखुंग्रि बियाबनि नर्थ वेस्ट बासबारि प्राइमारिनि सुबुंफोरा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ दुखु मोननानै हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआव सा 100 BPF हान्जाखौ अनसायग्राफोरा MCLA धनेश्वर गयारिजों BPF हान्जायाव आखाइ हमफैयो।